खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बिटिआर सोरखारा बैख' फोरबोनि थाखाय 11 जुनाव बन्द फोसावदों। बिटिआर सोरखारा बुधबार 11 जुन 2025 मायथाइखौ बैख' फोरबोनि फालिथायाव होबथानाय बन्द सान महरै फोसावदों। बे फोरबोआ राभा हारिनि मोनसे दोरोङारि फालिथाय, जायखौ गोजोन, जौगानाय आरो मोजां आबाद लाबोनो थाखाय फालिनाय जायो। बिटिआर सोरखारा बयनिसिमबो सिगांनिफ्रायनो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासियो आरो मोनसे रंजालु आरो गोजोन रंजानायनि थाखाय हामलायथि बावहरो। नैथि खौराङाव दङ सेमिकन्डाक्टर प्रजेक्टजों सोमोन्दो गोनां मरिगाव साख्रि केलेंकारियाव 4 हमजादों। मरिगावनि जागिरदआव जानो गोनां सेमिकन्डाक्टर इउनिटआव साख्रि नागिरग्राफोरखौ साख्रि होनायनि नंखाय समायखिराजों थगायनायनि थाखाय 4 सुबुंखौ खानाय जादोंमोन। बे केलेंकारियाव नगाव आरो मरिगाव जिल्लानि लाइमोनफोरखौ नोजोर होदोंमोन। तारिकुल आहमेदनि दैदेननायाव बे हानजाया टाटाजों मदद होजानाय मावथांखिनि मावख'गिरि महरै सिनायथि होदोंमोन। बिसोरो नंखाय वाट्सएप ग्रुप बानायदोंमोन, नंखाय थिसनथाइ लाइजाम फोसावदोंमोन आरो खहा जानांनायफोरनिफ्राय लाख लाख रां बुथुमदोंमोन। गोबां अजद मोननायनि उनाव पुलिसआ खामानि मावदोंमोन। नायबिजिरनायाव सासे दायनिगिरिनि बेंक एकाउन्टआव गोबां बिबांनि रां मोननाय जादोंमोन। बिबानगिरिफोरा दा लोब्बा थानाय सुबुंफोरखौ नागिरनो थाखाय आरोबाव नायबिजिरगासिनो दं। मावख'गिरिफोरा सांग्रांथि होदोंमोन दि गिदिर मावथांखिफोरजों बेफोरबायदि थगायनाया बांलाङो आरो सुबुंफोरखौ सांग्रां थानो खावलायदोंमोन। थामथि खौराङाव दङ सनापुर फरायसालिमाया 10 बोसोरनि थाखाय अट'नमास स्टेटास मोनबाय। आसामनि मिलनपुरनि सनापुर फरायसालिमाखौ मुलुगसोलोंसालि अनसुंथाइ आय'ग (UGC) आ 14 मे 2025 मायथाइनिफ्राय जागायजेननानै 10 बोसोरनि थाखाय गावखुंथायारि थामान होदों। बे गनायथिखौ गावखुंथाय फरायसालिमाफोरनि स्टेन्डिं कमिटिनि गनायथिनि सायाव बिथा खालामनानै होनाय जादोंमोन। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय फरायसालिमाया सोलोंथायारि बोसोर 2025-26 निफ्राय 2034-35 मायथाइसिम गावखुंथाय मोनगोन। UGC आ गुवाहाटी मुलुगसोलोंसालिखौ 30 साननि गेजेराव बेखौ फोसावनो बिथोन होदों। फरायसालिमाया UGC गावखुंथाय फरायसालिमा रेगुलेशन 2023 नि सिङाव गासैबो नेमफोरखौ मानिनांगोन आरो समफारि जोबनायनि खमैब्लाबो 3 दान सिगां बारायनो थाखाय आरज गाबनांगोन। ब्रैथि खौराङाव दङ सिबिआइआ घुस लानायनि केसआव PNB नि बारग' सिनियर मेनेजार आरो प्राइभेट फार्मनि बिगोमाखौ खादों। रांखान्थियारि जाख्ल'नायनि सायाव मोनसे गिदिर सिग्रोमनायाव सेन्ट्रेल ब्युर' अफ इनभेस्टिगेशन (CBI) आ पान्जाब नेशनेल बेंक (PNB) डिमापुरनि सासे बारग' गाहाय सामलायगिरि आरो डिमापुरनि मोनसे गावारि फार्मनि बिगोमाखौ 1.99 लाख रां घुस लानायनि दायाव खादों। 4 जुनआव मोनसे गसर थिसननायनि उनाव गुवाहाटी, आसाम आरो डिमापुर, नागालेन्डनिफ्राय खानाय जादोंमोन। CBIनि बायदिब्ला बारग' बेंकनि मावख'गिरिया फार्मनि बिगोमानिफ्राय थोंजोङै गावनि एकाउन्टआव 1 लाख रां मोनदोंमोन। बेनि सोलायै बिथाङा गाज्रि राङारि थाथाय थासेयावबो आयेन बेरेखायै फार्मनो 20 लाख रांनि नगद क्रेडिट सिमा बारायदोंमोन। मोन 7 थावनिफोराव सिग्रोमनाय जादोंमोन, डिमापुराव 4 आरो गुवाहाटीआव 2, जायनि जाहोनाव गोनांथार फोरमानलाइफोर आरो दायनिगिरि बेंक मावख'गिरिनि मुङाव इलेक्ट्रनिक बाहायनायजों सोमोन्दो थानाय 2,06,200 रांनि इनभ'इस मोननो हादोंमोन। सानैखौबो 7 जुनआव बिजिरसालियाव दिन्थिनाय जादोंमोन। आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ गुवाहाटीआव 116 ग्राम हेर'इन जब्द, गुबुन गुबुन सिग्रोमनायाव 2 हमजादों। गुवाहाटी पुलिसआ शुक्रबारखालि मोननै गुबुन गुबुन सिग्रोमनायाव गासै 116 ग्राम हेर'इन जब्द खालामो। गिबि जाथायाव स्पेशेल अपारेशन ग्रुप (SOG) आरो ISBT आउटपस्टआ ISBT गडसुगाव बाजबी हटेलनि खाथियाव मोन 10 साबोननि बक्सआव दोनखोमानाय 111 ग्राम हेर'इन बोखांनो हादोंमोन। उत्तराखन्डनि 33 बोसोर बैसोनि गुरबिन्दर सिंह मुंनि सासे सुबुंखौ जायगायावनो खानाय जादोंमोन।
गुबुन मोनसे सिग्रोमनायाव जालुकबारी पुलिसआ 22 बोसोर बैसोनि दीपक दासखौ गौशाला कालापानीनिफ्राय खादोंमोन। बिथांजों लोगोसे 5 ग्राम हेर'इन, नोगोद 8,000 रां आरो गंसे मबाइल फन मोननाय जादोंमोन। केसफोर रेबथुमनाय जादों आरो आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 6थि खौराङाव दङ आसामआ 9,000 फोरोंगिरि सोलायनायनि थाखाय स्वागत सतीर्थ पर्टेल बेखेवदों। बिजिरसं आरो लामाफोरनि थाखाय गोदान बिथांखिफोर। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया सनिबाराव स्वागत सतीर्थ पर्टेलखौ जागायदोंमोन, जाय सोलोंथाइ बिफानाव घुस एबा गोबाव नेनाय गैयाजासे मोनसे क्लिकजोंनो 9,000 निबो बांसिन गावजों गाव सोलाय-सोल' खालामनो हादोंमोन। बेखौ साखोन-सिखोन आरो रोखा खुंनायनि फारसे आगान होनना बुंनानै सीएमआ बुंदोंमोन दि बे पर्टेलआ सेप्तेम्बरनिफ्राय खुला थागोन। नबेम्बराव गुबुन मोनसे खिरखि थागोन। दायो दैथायहरनाया गोरलै आरो आबुङै डिजिटेल। आरोबाव सारियाव गसंनाय एबा रां होनाय नङा, बिथाङा बुंदोंमोन। बिथाङा जीवन अनुप्रेरणा बिथांखिखौबो लाबोदोंमोन, जाय आसामाव सा 50 गुबुन गुबुन रोंग'थि गोनां बिजिरसंगिरिफोरनो 40,000 रां आरो सा 1,000 नि बांसिन बिजिरसं फरायसंगिरिफोरनो साफ्रोमनोबो 25,000 रां होगोन। गुबुन मोनसे गाहाय आगानाव सोरखारि मावफारियाफोरा आथिखालाव सोलोंथाइ खान्थिखौ आरोबाव डिजिटाइज खालामनानै सरासनस्रा सुतिनि थाखाय अनलाइन आरज गाबनो हागोन। लामानि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय शर्माया मोनसे गोदान फट' बिथा अजद खान्थि फोसावदोंमोन। नोगोरारिफोरा मबाइलनि गेजेरजों फट' आपल'ड खालामनानै गाज्रि लामाफोर एबा रायजो-राजानि गाज्रि आखुनि फोरमायथि होनो हायो। पिडब्लिउडीआ थाबैनो खामानि मावगोन। बे हाबाफारिया गुवाहाटी, जरहाट आरो तेजपुराव जागायगोन। सीएम शर्माया गोग्गानानै आसामखौ मोनसेल' रायजो होनना फोसावदोंमोन, जेराव सोरखारि साख्रिखौ गाहायै गुननि सायाव होनाय जायो आरो बुंदोंमोन गोरिबसिन लाइमोनफोराबो 1 रांबो होआजासे साख्रि मोनो। बेफोर फोसावनायफोरा रोखाथि, डिजिटेल फोसाबनाय आरो नोगोरारि लोगो खुंथायनि थाखाय आसामनि बांलांनाय नारसिननायखौ दिन्थियो। 7थि खौराङाव दङ ईदआव हारियारि बिबुंथि होनायनि दायाव बक'आव लाइमोनखौ खादों। नायबिजिरनाया सोलिगासिनो। हिन्दुफोरखौ हुमखि होनाय हारियारि भिडिअ' पस्ट खालामनायनि थाखाय हमजादों। हिन्दु हारिनि हेंथायै हिंसायारि जाथाय खालामनायनि हुमखि होनानै हारियारि भिडिअ' पस्ट खालामनायनि दायाव आसाम पुलिसआ पटालीपारा गामिनि सानिउर रेहमान मुंनि सासे सुबुंखौ खायो। इनस्टाग्राम एकाउन्ट सनी भाईनिफ्राय पस्ट खालामजानाय भिडिअ'आव रेहमानखौ गंसे लाक्जारि कारआव हिन्दुफोरखौ बावसोमनायनि बाथ्रा बुंनायजों लोगोसे थुलुंगा होग्रा आरो हुमखि होनाय बिबुंथि होनाय नुनो मोन्दों। भिडिअ'आ रायजो-राजाखौ रागा जोंखांहोदोंमोन आरो बक'नि नोगोरारि आफादआ मोनसे अजद होदोंमोन। गोख्रै खामानि मावनानै अफिसार इनचार्ज मुन्ना पचानीनि दैदेननायाव मोनसे पुलिस हानजाया शुक्रबारनि हर गेजेराव दायनिगिरिखौ खायो। गोबां बिएनएस एक्शन आरो आईटी एक्टनि धारा 67 नि सिङाव मोनसे गसर नं 194/2025 दाखिल खालामनाय जादों। पुलिसआ गोख्रों राहा लानो खोथा होदोंमोन आरो मुगैथाव बिबुंथिनि थाखाय ससियेल मिडियाखौ बाहायनायनि बेरेखायै सांग्रांथि होदोंमोन। सुबुं समाजनि दैदेनगिरिफोरा बेफोरबायदि जाथायफोरखौ होबथानो थाखाय गोख्रों राहा लानो खावलायदों। 8थि खौराङाव दङ आलफा आइ केडारनि सिमान जानायखौ बिथा खालामनानै जथाय रैखाथि अपारेसनाव 10 लाख रां बोखांदों। मियाबनि खाथियाव जथाय अपारेसनाव 10 लाख रां दाबिनायनि रां बोखांदों। आसाम पुलिस, अरुणाचल प्रदेश पुलिस, रौनिया हानजा आरो सीआरपीएफनि 186थि बेटालियन जथाय अपारेसनाव अरुणाचल प्रदेशनि मियाबनि साखाथियाव नोगोद 10 लाख रां बोखांनो हायो। बे खामानिया लेखापानि पीएस केस नं 34/2025 जों सोमोन्दो थानाय हमजानाय आलफा आइ केडार बिन'द बरा उर्फे रुपम एग्जामनि गाहाय खौरांनि उनाव जादोंमोन। पुलिसआ रोखा खालामो दि रुपमआ होबथाजानाय हानजा आलफा आइनि जानानै बुथुमनाय नोगोद राङा रां दाबिनायमोन। बिथांनि इनपुटनि सायाव बिथा खालामनानै रैखाथि गोहोआ रोजा आरो गोसोनांथाव ओनसोलाव जाफुंसार नागिरदोंमोन। मावख'आरिफोरा बुंदोंमोन दि बेयो बिग्रायारि हाबाफारिफोरनि रां दाबिनाय नेटवर्कनि थाखाय मोनसे गिदिर सौदावनाय। उफ्रा केसफोरखौ ट्रेस खालामनो थाखाय आरोबाव नागिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सानफ्रोमबोनि फानजामुथि नायनो मोजां मोनो, अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।